बिपिएफनिफ्राय साबसिन खामानि मावनो हायोब्ला जोङो इउपिपिएल दोलोखौहाय अरायसम जोङो देरहालांहोबाय थागोन आरो जुदि साबसिन खामानि मावनो रोङाब्ला 5 बोसोरावनो जोङो सोलायहोफिननो हायो। गिबियाव नोंथांमोनखौ आङो बरायग्रोबाय। एक्चुअली नंगौ खोथाया सैथो, खिन्थु दा आं नुनो मोनदों खालि चिरां दुवारगुरिल' नङा, सारा बिटिसियावनो मोनफ्रोमबो जिल्लायाव गोबां मानसिफ्रा बिजेपिआव जयनिं जागासिनो। जयनिं जानायनि खारना बेनो जाहैबाय बिजेपि सरकार जोंहा नरेन्द्र मदि दाङ'रिया आरो जा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननाया जोबोद मोजां जादों। मानो होनोब्ला स्पेसियेलि ट्राइबेल हारिखौ बिराद गोजौआव थिखांनानै बिजेपि सरकारा दिनैहाय जोंखौ जायगा होदों। आरो बाथ्राया जाहैबाय गोदो 60 बोसोर कंग्रेसआ सासन खालामदोंमोन। बे सासन खालामनायाव बिथांमोना जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय जेबो सिन्था खालामाखैमोन आरो जेबो हाबा मावनानै होआखैमोन। नाथाय बै समाव कंग्रेस रायजोआ 60 बोसोर सासन खालामदोंमोन, अब्ला हयथ' प्राइम मिनिस्टारा फैनायनि रेकर्डआनो माने खेबथाम खेबब्रैल' होनदां। दा जोंनि नरेन्द्र मदि सारा ट्राइबेलफोरखौ एबा आसामखौ नर्थ इस्टआव फैनाया 51 टाइम्स जाबाय, 51 बार जाबाय। खिन्थु बिथाङा बे 51 बारखौ ओरैनो फैयाखै। ट्राइबेलफोरनि माबा मोनसे मोजां खामानि मावना होलांनो थाखायसो बिथाङा बेयाव फैनाय जादों। बिथाङा गिबिसिनावनो जोंना एनडिएफबिनि एबसुनि सक्ति खालामनानै होदों, सान्ति सक्ति बिटिआर 27 जानुवारियाव। बेखौबो जोंनि मानाव बिजेपि सरकारानो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नाजानाय आरो अमित शाह दाङ'रिया नरेन्द्र मदि दाङ'रियानि नाजानायाव दिनैहाय बे सान्ति सक्तिया जानानै थांदों। आरो बेनिफ्राय नागालेण्डआवबो बिथाङा जोंनि बिजेपि सरकारा एनएसएनफोरजों नागा सक्ति खालामदों, सान्ति सक्ति खालामदों मोनफा मोनफा। बिनि उनाव आरो कार्बि आंलंखौबो जोंनि बिजेपि सरकारा सान्ति सक्ति खालामना होबावदों। अब्ला ट्राइबेलफोरा मानो मोजां मोना जानो? स्पेसियेलि ट्राइबेलखौनो बुंनांगोन जोङो। दिनै जा हाबदोंबा बर'फ्रानो जादों आरो सारा आसामावनो बा सारा नर्थ इस्टआवनो गासिबो बिजेपि जोबखा। क'क्राझारखौबो बिटिसिखौथ' बिजेपि नङा होननो हाया। इउपिपिएलजों अलरेडि बेलेन्सखा नङा होमबा? अब्ला आरो गोबां डेभेलपमेन्ट बिजेपिया खालामदों। बेखौ हयथ' आं बुंलायनाङा, नोंथांमोनानो मिडियानि थ्रुयै मिथिखायो आंनिफ्राय बांसिन। बाथ्राया बेनो। आं बेखौ बांद्राय बुंथ'नो हाया, माने आं बांद्राय गोजौनि लिडार नङाथ', एसे गाहाय लेभेलनिसो। आरो बेखौ गोजौ लेभेलाव मा सानलायदों मादों, हयथ' जोंहा इउपिपिएल आरो जिएसपि लोगो मित्रजों दं जाहैबाय। हयथ' बेखौ गोजौआव माबा मोनसे डिसिसन लानानै बेखौ फाइनाल खालामगोन। टाइमाबो जाथ'खायाखै। फैगौ 17 तारिखआव ग्रिन फिल्डआवहाय 1 लाख गेदारिं बिजेपिआ अर्गानाइज खालामगासिनो दङ। आदसा, बेयो एक्सुवेलि आं एसे सिगाङावसो बे मिटिंखौ आं खालामनानै फैदों। खोथाया सैथोमोन, जोङो गेदारिं खालामनो नागिरदोंमोन। नाथाय बाथ्राया ओइदिनखालि ओरैबादि बोथोरनि आबहावाया बिराद गाज्रि। आरो जोङो मानाव गेदेर जोंना आसामनि सिएम सारा अलरेडि डिक्लेयारखौनो होखाबाय 20 तारिखजों स्कुलफोरखौ एलार्ट जानो थाखाय गथ' गथायफोरखौ। मानो होनबा बोथोरा बिराद गाज्रि। जायख्लं फैगोन, जायख्लङा साइक्ल'न होनो, बार मोदाय होनो बर'नि। बार मोदाय फैगोन जाहैबाय। ओंखायनो बे बार मोदायनि थाखायनो बेखौ जों पस्टपन खालामथ'नाय जाबाय। नंगौ, आङो इउपिपिएलनि थाखायहाय मैखोमै खामानि मावबोनाय मानसि। बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिन्थिजोबगौ। थांनाय बिटिसिनि बिसायख'थियावबो आङो इउपिपिएलजोंहाय थाफानानै खामानि मावबोदों आरो आंहा फुरा मोदोमै देहायै बिथांमोनखौ देरहाहोनायाव आंहा गेदेर कन्ट्रिबिउसन दङ, आं बेखौ बुंनो हायो। खिन्थु आं दिनैहाय बिजेपिआवहाय जयनिं जानायनि खारना जाहैबाय बिजेपिनि माखासे निति आदर्श बेखौ मोजां मोननानैहाय आङो बेक्तिगत हिसाबै आं बेवहाय जइन जादों। आं रावखौबो दुखु मोननानै आरो गाज्रि मोननानै बिजेपिआवहाय आङो हाबाखै। आङो
बिजेपियाव थानानै बेबायदि खामानि मावनो थाखायहाय साहस दङ खारन थांनाय बिटिसि बिसायख'थियावहाय रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बेबायदि खोथा बुंबोनानैहाय जोङो रायजोफोरखौहाय कनभिन्स खालामबोदोंमोन आरो खावलायबोदोंमोन आरो जोंनि खावलायनाय बायदि गोबां रायजो राजाफ्रा सोलायनानैहाय UPPLखौ देरहाहोनायावहाय खामानि मावदों आरो भट होदों आरो बिनि गुदिसिनावनो जोङो ओरैबायदि बुंबोनाय जादों जे 17 बोसोरावहाय BPFआ सरकारनि हाबाफारिखौहाय मावबोबाय आरो बिथांमोना 17 बोसोर सरकार खालामबोखाबाय दा बेयावहाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों जे 17 बोसोर सरकार सालायखाबाय BPFआ बिथांमोनखौ दोनथ'नानैहाय दानि गोदानै सुक्ति खालामनाय फोरनोहाय जोङो खेबसे सानसोनि दा जोङो ओरैबायदि बुंबोदों जे BPFनिफ्राय साबसिन खामानि मावनो हायोब्ला जोङो UPPL दोलोखौहाय अरायसम जोङो देरहालांहोबाय थागोन आरो जुदि साबसिन खामानि मावनो रोङाब्ला 5 बोसोरावनो जोङो सोलायहोफिननो हायो बेखौ लानानैनो जोंहा मोनसे गोरा साहस दं रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खोथा बुंनो थाखायहाय जे मानोना रायजो राजाफ्रा मिथिगौ बेसेबां खामानि मावनो हादों बेसेबां खामानि मावनो हायाखै बेखायनो फैगौ दिनफ्रावहाय BJPनि जानानैहाय खामानि मावलांनो थाखायहाय जोंहा गोबां अपसन्स दं आरो लामाफोर दङ आं बेखौहाय बुंनो हायो BJPआ फैगौ 2025आवहाय DTCआवहाय सरकार दागोनना बेयो रोखा बेखौ जेबो गोनो गोथो गैया खारन BJPआ मोनसे नेशनेल पार्टि बियो जोंनि गाहायाव थानाय पार्टिफोर बायदि खांग्राहां खुग्लुहां बे पार्टि नङा गुबुन पार्टिफ्रा आगानसे थाबायोब्ला BJP पार्टिया 100 आगान थाबायनो हायो सम जायोब्ला बेफोरबायदि रनिखाटा ओनसोल बायदियावहाय पार्टिनि बा BJPनि गांसेल' फ्लेग उरहोगोन बेजोंनो मानसिफ्रा दोहौ जागोन दा फैबाय थानाय जे बिदेशि बिसायख'थि बेवहाय BJPआ जेरावबो समस्थियावहाय बाहागो लागोन आरो जोंनि पटेन चिरां दुवारावबो बे देरहानाया रोखा